आंनाबो देनां इदिनो आफां जागोन आरो मिलायनायसो मोनखायो दा बेयो जागोन लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन गामि चेनेलाव गासिबो बरायना बारनाय थाबाय नै दिनै धर्मपुर होननाय जायगायाव जोङो हाबा जानो फैदों आरोना स' लोगोफोर नायलांदो भिडिअखौ जोबजासिम आङो देखायलांबाय थानोसै जानो नागिरदो Ta, tuh deh. Naik deh, logoper. Selfie lah deh kau selang. Selfie lah deh. Juli and shitralekha. Naik deh logoper naik lang baca deh apa ke? Dhormapur nah. Beda. Oi nih. Hai logoper nih, za haba zana fैदों. Saling nih saya, ini mau apa? Aku mau apa? Logoper, kita naik darah nih. Ayo naik jalan. Wah, Gwdan ini jauh Gwdan lagi. Logoper background musicखौ copyright नांजानो गिनानै आङो voice typing होना होबाय आरोना लोगोफोर नायलांबाय थादो दायो जोङो गिफ्टखौ होखांनानै फट' मोनसे लानानै ओंखाम जानो थांसिगोन आरोना दायो फट'खौ लाबाय नायदो ओंखाम जानो फैदों ओंखाम जानोसै आरोना लोगोफोर आब'आ एकसे थांदों नोंसा बिमा फिसा एकसे थां दै गोजा माथो ओंखाम जानोसै लोगोफोर नै इयावबो दै गोजा सिसिगोनसो इयाव गिसि गोजा आरोना ओमफ्राय गारबाय आङो नै बेदरानो गैला जों बेदरखौल' जागासिनो दं माने ओंखामखौ जाथ'वाखै नै बिना जानांगोन जा अनजिमायाथ' बेदरखौ जादिया मालाय नास्राबायनो बिलाथिजों मालाय बेदरानो बिदा लाजिलायदो गोलाव बेदर बाक्से लाखि नोंनि नामाव जागोन मेर आलु दा बुंद्राय गलायलायबाय फिसालाया जाना आयै अन्थाव बाथावनो ओइ गिदिरफोरा र' आंबो जागोन नालाय नै लोगोफोर जों ओंखाम जाखां आरिखां माने गय जाना थांसिगोन आरो दा नायदो ओंखाम जाखांनानै ओंखारबाय आरोना एक्सट्रा आरो माबाया ओइ नोंसाखौनो माने नायसनाखै र' फिसालाखौ ओइ नै फिसालाया मालाय नै जाबुखौ लोगो मोनबाय आं जुलिखौ ओइ गामि खाथियावनो जोंना ओइ उदैफोर बिनानाव रंजाखौ लोगो मोनबाय नै जाखांबाय दे होमबा ओइ नै फिसाजों संबाय दे थांदो होमबा थांसिगोन नै बाय दे बाय एव ओइ फैलाय ओरै फैलाय आं नोंनो माबा मोनसे खिथानि मिथिलायबावसो सिनायखायोना इखौ खोथादों आं नों दहाय खिथानाया दे फट'क लानोसै नै मोसागासिनो मालाय रास राभा होननाया आरोना दायो दसे नायनानै गय जानानै थांसै आरोना लोगोफोर
दायो हौवा गोदान हिनजाव गोदानाव माने गय जानानै थांसै आरोना लोगोफोर नै मन्दिरा नायदो नाइस थांसै बाय बाय नै लोगोफोर जोङो फैबाय आरोना सानैबो माने हाफां-हाफांखा जोंलाय नै फिसाजोआबो हाफां-फांनो हाफांना फैबाय जोंहा आंनाबो दिनै इदिनो हाफां जागोन आरो जाखांना रोनो फैखाबाय दा ओंखाम जायो खाला जोङो हरनि जाखाबोबाय लोगोफोर आं बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर माने गगा मोननायजों माथोआबो मोजां जायाखै माने बोरैबा लेथ्रा जाथारदों माने आङो बेसर फुयै मटर गायै जोङो दै सोलायना लोंहैदो नालाय ओमफ्राय माने खस्थ'बो मोनदों बिसोरो खस्थ'बो मोनबाय ओमफ्राय माने दै सोलायना लोंनाय जाबाय नालाय बिराद खस्थ' खालामखायो आं फैसानि थाखायनो आरो खामायनांगौबो जायोना ओंखायनोथ' थेंक इउ नों बाख्नायनायनि थाखाय आङो एकदम माने बाख्नायबाय नालाय बिब'आ बाख्नायबाथाय माने एसे माबा जायो आरो गोसोआ दुगि जायो माने दुगि जायो आरोना गोसोखौ एसे मोजां मोनो आरो स्रां मोनो आरो मोजां मावनायखौ मोजां होनाबा जोङो नंखायखौ बाख्नायना आरो बेसे खस्थ' खालामदो बिनानावा जेनेबा थाखाय ना दाथ' जेनेबा संसार जाबाय नालाय फिसा फिसौनि थाखाय इयुननि थाखाय खालामोना मालाबा माबा मोनसे उसुबिदा जायोबा दानि जुगावथ' ओरैनो रां रुफा नङाबा जेबो खामानियानो जाखाया ओंखायनो आतसा दानिफ्रायनो जुदि खामायखायाबा देनां जायोबा भबिसतनि खोथा दं इयुननि खोथानि थाखाय ना जेनेबा मोनसे खोथा रायजोफोर जेनेबा थैबाथाय सम्पतिखौ मोनलांफाया होनो थांना थानायनि थाखायबो बिराद थाखा फैसा नांगौ दै आङो मिस्टाखौ बुङा माने थांना थानायनि थाखायनो मानोना लामा ससे थाबायबानो फैसा थाखा नांगौ ना न'निफ्राय ओंखारनाय लांगोनानिफ्रायनो फैसा थाखा नांगौ ओमफ्राय माने फैसा थाखा नङाबानो बिराद लासिंसिं मानि थाखाय इनि थाखायनो जोङो माने फैसा थाखा खामायनांगौ जायो आरोना रायलायबोगासिनो दङ जोङोहाय आजिखालिनि जुगाव फैसा थाखा नङाबानो माने जेबो जाया गावबा गावनो माने सेफआव थानो हायो आरोना फैसा थाखा थाबा माबा मोनसे लानो लुगैबाबो माबा मोनसे गाननो लुगैबाबो माबा मोनसे लुगैबाबो माने जाफुंसारनो हायो फैसा थाखा थायोबा लोगोफोर बेनिखायनो माने बेखौ फोरमायबाय आरोना लोगोफोर आंनि चेनेलाव गोदानै फैनाय दङबा साबस्क्राइब खालामना होदो लाइक शेयार खालामना होदो सापर्ट खालामलायदो आरोना बेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर बाय बाय देहाबो बाय बाय लावदो